ইলেকশনটো মই কৰি আছো সন্মানীয় প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াৰ নেতৃত্বত আমাৰ চৰকাৰে ইলেকশনটো কৰি আছে। বিটিচিआव गोबां नै दा राजनितिखौ लानानै गाव गावबागाव दला गोरा गोगोम जानो थाखाय केम्पिं खालामगासिनो दङ। थिग बेबायदिनो दानि गोदान एक्स-एनडिपि इउनाइटेड फ्रमनिफ्राय दाजानाय एपिबि बे हानजायाबो गोरा गोगोमैनो राजनितिखौ खालामगोन। खारन बियो एपिबिखौ देरहाहोयोब्ला जोंनि हारिनि जाथि समाज दानायनि खोथा दं। एक्स-एनडिपिना खारन नांगौथियानो जाहैबाय अनलि बड'लेण्डनि अनगायै जेबो सलुसन गैखायामोन। बेखौनो नायनानै जोंनि दानि बिटिसि बिसायख'थि जे मानाव गेदेर अनजालि दैमारि मेडामनि दैदेननायाव जे एपिबि हानजाया फैगासिनो दङ जोंनि बिटिसिआव। बे गासै बिटिसिआव होजोबाब्लाबो बबे समस्थियाव टिकेट होगोन बे टिकेट होनाय बिजाथिफोरखौ देरहाहोनो थाखाय रायजो राजा जों बयबो आइ आफाया बिसोरनि माखासे गांनाय उखैनाय बर' हारि समाज बर' हारिखौ गेरेमसा माहारि दानायनि सिमां गासै बेखौ जाफुंहोनो थाखाय जोंनि रायजो राजा आइ आफायाबो जे गावनि बिलु गोनां आखाइखौ देरहासार जे खालामो एबा होयो। होनाय होयिया बेखौथ' दा हमनो हाला, जेब्ला इलेक्सन फैयो अब्लासो मिथिसिगोन। दा बेखौ लानानै दा बियो थांबाय। नै दा सिगाङावनो बुंखादोंमोन मानाव गेदेर जोंनि बिटिआरनि EM रन्जित बसुमतारी सारा दा गोबां दे आवगोलाव जालांबाय। बियो प्रमोद बर' नेतृत्व सरकारनि खुंनायावनो जे इलेक्शनखौ खालामखागोनखा आरो खालामगोनबो ना, आरो इयुनाव जुदि देरहाबावो रासिन खालामगोन नामा, बेयो मोनसे गिदिर सोंलु जानानै थाबाय। आरो जोंनि ओरै सा ओनसोलजों माखासे जेसेबांनाखि वाइल्ड लाइफ जेन सेन्चुरि बे वाइल्ड लाइफआव हाबदों, बे वाइल्ड लाइफआव थानाय गासै जे सरकारनियाव जे माखासे GI टेग एबा बे फरेस्ट भिलेजाव जे हा सुजाखाबायमोन बै सुजाखानायफ्राबो वाइल्ड लाइफआव हाबबाय। बै वाइल्ड लाइफआ माखासे हाबनाया दा वाइल्ड लाइफनि हाबनायखौ बै सुजानाय माखासे वाइल्ड लाइफआव हाबैफोर बिसोरो बे हाखौ हगारनांगौ। दा बेथ' असम्भब। दा रायजो राजाया सानदो अब्ला गावनो हा होनानै दिनै जुदि मानियाब्ला बै गोबां हा एसे बुरजाब्ला 10 बिगाथ' नाङा 15 बिगा 18 बिगाबा बैसोर हगाराब्ला फिक्स 10 बिगाया मोनगोन, 10 बिगानि बाराबा हगारनांगौ। बै 10 बिगा जुदि मोनग्राफोरा जुदि माखासे बिगानै बिगाथाम बा 5 बिगा बिसोरथ' अरजाखाला, बैसोर मानसिफोरनो जा हा बुरजाफोर बिसोर हगारगोन नामा? अब्ला नेक्स्ट इलेक्शनासो रायजो राजाफ्रा फिननायखौ होसिगोन। अब्ला रायजोफोर मानाव गेदेर रन्जित EM रन्जित बसुमतारीनि सार बुंनायखौ खोनासं। एब्ला रायजो राजाखौ सिगां एबा दा उनाव मा मावलांगोन नोंथांहा भिडिअखौ नायनानै ला। ইলেকশনটো মই কৰি আছো সন্মানীয় প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াৰ নেতৃত্বত আমাৰ চৰকাৰে ইলেকশনটো কৰি আছে। তাতো কোনোবাই কিবা এটা ক'লেও আমি নামানি ইলেকশনটো কৰিম। তো আমি ৰেহাই দিয়াৰ কথাই আহিব নোৱাৰে, আইনে কোৱা কথা। কিছুমানে অকল বড়োকহে কৰিছে, অনাবড়ো কৰা নাই, এনেকুৱা বহুত কথা ওলাইছে। মই আগতে কৈছো ইয়াত বড়ো অনাবড়োৰ কথা নহয়, কিবা এটা ক'লেও আমি নামানি ইলেকশনটো কৰিম।
माखासे अनुस्थानफोर जे इसोर सिबिग्रा अनुस्थानफोर बेफोरखौ थिन्थायनो सिफायदों बै समाव जानानै थांखांबाय दा बै समफोर जे जानानै थांनाया बेफोर निस्सय बेबायदि जेने खामानि मावनाया गाज्रि जायाखै नङासै बे मोनसे इसोरनि साव आशीर्बाद मोनगोन आरोखि अब्ला आं बेखौ जेबो बुंनो थांला रायजो राजाफ्रासो नोंथांमोनहासो नोंसिनि गोसोआव मा सानो नोंथांमोना फोरमायहरनो हागोन आरो जुदि जायफ्रा चेनेलाव गोदान अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो भिडिअखौ शेयार खालामना